खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ, बे समाव पुलिस बिफानाव थानानै साख्रि मावबाय थानाय सुबुंफोरनि थाखाय एबा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि खौरां। बे समाव पुलिस बिफाननिफ्राय फोसावदों मोनसे गोदान SOP। बेफोर SOPआ मा नोंथांमोना मिथिना लानाया जोबोद गोनां। आथिखालाव गोबां लाइमोनफोरा एबा पुलिस बिफानाव साख्रि मोननाय लोगो लोगोनो पुलिसनि इउनिफर्म गाननानै ससियेल मिडियायाव रिल्स बानायनाय, भिडिअ एबा फट' आपल'ड खालामनाय, शेयार खालामनायखौ नुनो मोनो। नाथाय बे बाराव फट' एबा शेयार खालामनायनिफ्राय सांग्रां जानो नांगोन। जेराव बे बाराव सांग्रां जानो नांगोन दि पुलिसाव जब मावनाय समाव एबा गावनि पुलिस डिउटियाव थाबाय थानाय समाव इउनिफर्म गाननानै फट' एबा भिडिअ लानानै ससियेल मिडिया एबा समाजारि बिजोङाव हगारोब्ला खस्थ' खालामनानै मोननाय साख्रिखौ खोमानानै लानांनो हागौ। बेनिखायनो सांग्रां जा इउनिफर्म गाननानै फट' भिडिअ शेयार खालामनायनिफ्राय। गसाइगावनि जलाइस्रि रमेन्द्रपुर पाटेबारि गामिनि गंसे नखरा दुखुनि मोदैजों बोहैदों। जायगानि EM रितुन्जय नार्जारि आरो BTCनि सावस्रि बिफाननि EM देरहासार बसुमतारीजों लोगोसे रायजो राजा आइ आफामोननिसिम अनसुंथाइ मोननो हास्थायदों। दुखुथिया नखरा क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जलाइस्रि रमेन्द्रपुर एबा पाटेबारि गामिनि उन्दै सानै गथ'नि बिफा 34 बोसोर बैसोनि दलेन बसुमतारीया थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो ब्रेन टिउमारजों लोगोसे मेगन थाइनैबो नुयै बेरामजों भुगिनानै दं। दुखुथिया दलेन बसुमतारीया गोबां हालाय-हाफाय जानानै दं। गोबां देहा फाहामसालियाव फाहामथाय लादोंमोनब्लाबो नाथाय गोबां रांखावरि गैयैयाव डक्टरनि बिथोन होनाय बादि एबा बुंनाय बादियै फाहामथाय लानो हायाखै दलेन बसुमतारीया। दिनै मोजां फाहामथाय लानो आरो ब्रेन टिउमारखौ अपारेशन खालामनो थाखाय मेगन थाइनैखौ नुयैखौ फाहामथाय लानो थाखाय गोबां रांखावरिनि गोनांथि जानानै फैदों दुखुथिया नखरा। जायनि जाहोनाव दिनै नखरनि बिसि दिपा बसुमतारी आरो बेमारि दलेन बसुमतारीया आखाइ खबजबनानै आरो मेगनाव मोदै लानानै जायगानि EM रितुन्जय नार्जारिजों लोगोसे BTCनि सावस्रि बिफाननि EM देरहासार बसुमतारीनिसिम अनसुंथाइ हास्थायदों। दुखुथिया नखरा लोगोसे रायजो राजाफोरनिसिमबो खर' गंग्लायै आखाइ खबजबनानै अनसुंथाइ हास्थायबावदों। दुखुथिया नखरा लोगोसे सोरबाफोर बेनि गेजेराव दुखुथिया नखरनिसिम फाहामथायनि थाखाय अनसुंथाइ हरनो थाखाय नोंथांमोना एकाउन्ट नम्बर थामहिनबा होखानाय एकाउन्ट नम्बराव हरनो हागोन। नङाब्ला गुगोल पे नाम्बारनि गेजेरजोंबो हानायमानि बर' रायजो राजाफोरा अनसुंथाइ हरनो हागोन। बावैसो सान सिगां सासेनि MPआ आम आदमी पार्टी नागारनायनि जाहोनाव हादोरनि राजखान्थियाव दुंहाव जादों। जेरावबो बे आयदानि सायाव सावरायनाया सोलिगासिनो दं। बे बाराव अरविंद केजरीवालनि दैदेननाय आप पार्टीआ आरोबाव मोनसे गेदेर खहा होननानै बुंनांगोन। बेराफारसेथिं आप नागारनाय आम आदमी पार्टीआ राघव चड्डाजों लोगोसे सासेनि MPफोरखौ डिसक्वालिफाइ खालामनो थाखाय आर'जलाइ होदोंमोनब्लाबो रायजो सभानि मासिगिरि CP राधाकृष्णआ MPफोरखौ BJPजों सरजाबनो थाखाय नेमखान्थि बादियै गनायथि होदों। बेजों लोगोसे रायजो सभायाव BJPनि गोहोआ बांनानै 113 जाहैबाय, जेराव आपनि गोहोआ खमायनानै गासै 3ल' जाबाय। रायजो सभानि वेबसाइटनि बादिब्ला गासै सास्नि MPफोरा दा BJPनि सोद्रोमा जाबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय शुक्रबार खालि ज' जानायनि उनाव सास्नि MPफोरा BJPनि MP महरै गनायथि मोननो थाखाय रायजो सभानि मासिगिरिनि खाथियाव आर'ज गाबदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 24 एप्रिल खालि राघव चड्डा, अशोक मित्तल, चंदीप पाठक, हरभजन सिंह, राजेंद्र गुप्त, विक्रम चाहानी, स्वाति मालिवाल बिथांमोना आपखौ नागारनानै BJP दोलोआव हाबनो थाखाय फोसावदोंमोन। मैया राजस्थान रायजोनि जगपुराव आयुर्वेदिक मुलुगसोलोंसालियाव खामानि मावग्रा 29 बोसोर बैसोनि हमिय'पेथिक डक्टरा मोसौजों गाग्लोबजानानै जिउ गोमानायनि मोनसे केसआ सोराङाव फैदों। बे जाथाया गारवाड पुलिस थानानि ओनसोलाव जादोंमोन, जेराव देहा फाहामगिरिया मोनानि 8:15 रिंगासो समाव गावनि खामानि फोजोबनानै न'आव फैफिनगासिनो दंमोन। तुन बारिनि खाथियाव मासे मोसौआ स्कुटि सालायबाय थानाय समावनो डक्टरखौ हरखाबै गाग्लोबो आरो बिखौ गाज्रियै जोखोम खालामो। मोसौनि गङा बेनि खर'आव नांनानै गोब्राबै जोखोम जादोंमोन, जेराव गोबांथार थैबो गदोंमोन।
बिथांखौ गोब्राब हालोदाव MDM देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन आरो फाहामथाय लाबाय थानाय समावनो बियो हर गेजेराव रुंसारि जायो। खौरां मोननायनि उनाव थानानिफ्राय पुलिसा फाहामसालिसिम सहैयो आरो पस्टमर्टम आनजादनि थाखाय लानानै थाङो। चिरांनि बिजनीयाव गारिनि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दासान्दि गोबां खनले जाब्रबथाय जानायजों जिउ गोमानाय, गोब्राबै जोखोम जानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। थांनाय बावैसो सिगाङाव गुवाहाटीआव 4 लाइमोन सिख्लाया जिउ गोमानायनि उनाव आरोबाव गुबुन मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जादों, जेराव चिरांनि बिजनीयाव गारिनि जाब्रबथायाव गुबुन सासेया गोब्राब जोखोम आरो सासेया जिउ गोमायो। बिजनी बास लाखिग्रा थावनियाव सानै सुबुंखौ गंसे बोलेर' पिकआप गारिया सौख्राङो, जायनि जाहोनाव जाब्रबथायाव गोब्राब जोखोम जानाय सुबुङा बङाइगावनि मतारा गामिनि जगेन बसुमतारी 55 बोसोर बैसोनि। फारसेथिं बिजनी पागुनागावनि प्राणबासी बर्मन होनना सिनायथिनाय जादों, जाय बिथाङा जिउ गोमायो। जाब्रबथाय खालामनाय गारिनि नम्बरा A07BC7988। प्राणबासी बर्मनखौ बिजनी गुदि देहा फाहामसालियाव लानानै थांनायाव डक्टरा थैबाय होनना नखरनिसिम फोरमायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन,
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।